खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनै आरोबाव बै कलकातानिनो रेप एन्ड मार्डार केसखौ लानानै मोनसे भिडिअ लाबोबाय आरो बिनि सिगां आं नोंथांमोनखौ बुंनो सानो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना, जायफोरा आंनि रायज्लायनायखौ मोजां मोना, नोंथांमोना आंनि भिडिअ क्लिकबो खालामनाङा होननानै आङो नोंथांमोनखौ माने खावलायहरो। मानोना आङो रावखौबो जबरदस्ति खालामाखै आंनि भिडिअखौ नाय होननानै, आरो भिडिअखौ नायखांनानै बेफोरबायदि जानला माला कमेन्ट्स आंनाव हरनाङा। गोबाङानो आंखौ बुंबाय थायो नोंथाङा हासा, नोंथाङा माने गुबुन जाथि, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आंखौ बुंनाङा। मानोना गोसोआ दुखु मोनो, खारन आं सासे बर' मानसि आरो आंखौ जानला मानला बेफोरबायदि बुंनाया माने मोजां नङा। बेफोरबायदि गोबां माने गाज्रि कमेन्ट्स हरनो गोनां मा दरखार दङ? नोंथाङा नायनो मोजां मोनाखै आंनि भिडिअखौ, आंनि रायज्लायनायखौ नोंथांमोना पसन्द जायाखै, नोंथांमोना नायनाङा। नाथाय नायखांनानै जानला मानला कमेन्ट्सखौ मानो हरनो दरखार? नायनाङा, सोर जबरदस्ति खालामो? आंथ' नोंथांनि मबाइलाव थांनानै आंनि भिडिअ थु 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 होननानै आङो रावखौबो खोन्थानो थाङाखैना। नोंथांमोना निजे गोसोजों थुनानै बिनि उनाव मानो जानला मानला कमेन्ट्सफोरखौ हरो? जायखिजाया टपिक्सआव फैनोसै। दिनैनि टपिक्सआ जाबाय वेस्ट बेंगलनिनो साउथ 24 सरगना होननाय थाइसे जायगा, आरो बे जायगायाव न'खरसे मानसिया पुलिस स्टेशनाव मोनानि थिग 9 बाजियाव पुलिस स्टेशनाव थांनानै रिपर्ट लिरहोनो थाङोमोन। बे रिपर्टआव बिथांमोना खोन्थायो जे जोंहानि फिसाजोआ टिउसनाव थांदोंमोन आरो टिउसननिफ्राय ओंखारबोनाय समनिफ्रायनो अबेयावबा सोरबा बिखौ दिखांनासो लांदों ना मा, दा मिसिं केस मोनसे माने बेयाव एफआइआर लिरो। नाथाय बै पुलिसफोरा बिसोरखौ आरो उल्था जानला मानला माबाफोर बुंनानै माने रायनानै बिनिफ्राय थिनहरो। आरो अखानायै फुङाव बै जायगानिफ्राय एसे गोजानाव जाय गथ'खौ गोमादो होननानै पुलिस रिपर्ट लिरनो थांदोंमोन, बै गथ'आ माने गथ'खौ सोरबा बुथारनानै गारनानै दोनहैदो। आरो जेब्ला बे बाथ्राखौ न'खरनि मानसिफोरा मिथियो बा गामिनि खाथि खालानि सुबुंफोरा मिथियो, मिथिनायनि उनाव बिसोरो जेबो एसेबो माने गोबाव खालामागारा डाइरेक्ट बै पुलिस स्टेशनाव थाङो। पुलिस स्टेशनाव थांनानै पुलिसफोरखौ अन्थाइ खुबैयो, बै पुलिसखौ थानाखौ माने सेफायजोबनानै होयो, गोबां बेयाव थानाय गारिफोरखौ सेफायजोबनानै होयो। आरो बे केसा मानि थाखाय जायो? मानसिनि रागा। नोंथांमोनखौ पुलिसफोरखौ इमान मोजाङै बिथांमोना केसखौ लिरनो थांदों, नोंथांमोना केसखौ लिरनानै लोगो लोगो बिनि माने तदन्त खालामनांगौ, अबेयाव दोङो गथ'आ, मा जादों मा मादों। पाब्लिक सार्भेन्ट जानानै नोंथांमोनाबो जेब्लानो ड्रेसखौ मोनखांनायनि उनाव जेन बिसोरो बिराद माने गेदेर खामानिसो मावनाय बायदि। नाथाय जोंनि टेक्सजोंनो बिसोरो दरमाहा मोनो, जोंनि टेक्सजोंनो बिसोरनो जेसेबां फेसिलिटि होयो जोंनि टेक्सजोंनो मोनो। खिन्थु बिथांमोना जोंनि खामानि मावनो थाखाय माने एसेबो इन्टारेस्टेड नङा। नोंथांमोना पुलिसफोरखौ नाय, ओरैबायदि सभाबनि मानसि बिसोरो। आरो बिनि उनाव सासे मानसि पुलिसफोरा माने हमनाया सासे मानसि हमनानै बिनाव जेब्ला सोङो, गासै डिटेल्सआ ओंखारफैयो। बै मानसिया एक्चुअलि हप्तासे सिगांनिफ्रायनो बै गथ'खौ फल' खालामबायदोंमोन, आरो बै गथ'आ सानफ्रोमबो टिउसनाव थाङो, टिउसनाव फैयो। बिनो सिगां आइसक्रिम जासियो आरो लामा ससे बिजों थाबाय थाबाय रायलायनानै ससे लामा आवगायनानै दोनफैयो बियो, बै मानसिया। दा नामफोरखौ खुलाय बुङाखै, नाथाय नोंथांमोना निउसफोराव बा गुगोलाव सार्च खालामबाबो नोंथांमोना बे जाथायनि गासै डिटेल्सखौ मोनगोन। बिनि उनाव बे मानसिया बिदिनो हप्तासे सिगांनिफ्रायनो बिनो आइसक्रिम होलाय चक्लेट होलाय होनानै सानफ्रोमबो माने लामा ससे आवगायनानै दोनलाङो। आरो थांनाय शुक्रबार खालि 5 अक्ट'बर जानो हागौ, बै शुक्रबार खालि बै गथ'खौ बियो साइकेलाव दिखांनानै इखालिबो बिदिनो चक्लेट ना आइसक्रिम होनानै बियो इखालि आवगायनानै दोनहैया।
बियो इखालि गुबुन जायगायाव लाना थांनानै बै गथ'जों माने सेक्सुवेलि हेरेसमेन्ट खालामो बिखौ खालामनायनि उनाव गोदोनायाव सेथ्थेना बुथारनानै हर गेजेराव बै जायगायाव गारनानै दोनफैयो आरो अखानायै जेब्ला बिनि खाथि खालानि सुबुंफोरनिफ्राय खोनानो मोनो सासे हिनजावसा गथ' गोलैनानै दोङो आरो न'खराबो गम मोनो अब्ला आरो बै समाव गासै मानसिफोरा थांनानै बै पुलिसफोरखौ बेफोरबायदि एटाक खालामो आरो बै भिरा बहुत गोबां मानसि बै पुलिस स्टेशनाव थाङोमोन जेराव माने पुलिसफोरा खारखुमानो गोनां जालांदोंमोन बै पुलिस स्टेशनखौ गारनानै मानोना अन्थाइ खुबैलाय माने आरो पुलिसफोरा हमना ला 10-12 जन थागोन बै स्टेशनाव नाथाय गोबां रायजोफोरा फैनानै बिसोरखौ बेफोरबायदि अत्याचार खालामनायनि उनाव बे पुलिसफोरा खारखुमा लाङो आरो उनाव गोबां पुलिसफोर बै जायगायाव होनानै बे केसखौ तदन्त खालामो बै गथ'खौबो पस्टमर्टमनि थाखाय माने फथायहरनानै दा पस्टमर्टम रिपर्टआव सेक्सुवेलि हेरेसमेन्ट खालामनाय होननानै मिथिनो मोनो आरो बै मिथिनानै तदन्त खालामना बै मानसिखौबो हमनानै लाङो पुलिसफोरा नाथाय नाय बे केसा जुदि सिगांनिफ्रायनो बा बै जेब्ला बिसा न'खरा एफआइआर लिरनो थांदोंमोन अब्लानो जुदि बे केसखौ बिसोरो सिरियासलि लानायमोनबा हयथ' हेरेसमेन्ट जाबाबो बै माने जिउ गोमानाय नङामोनबो जानो हानायमोन नाथाय बिथांमोननि बेफोरनि माने जाथायनि थाखायनो बा बिथांमोननि जि सभाब बै सभाबनि थाखायनो दिनै सासे दाय गैयै गथ' सासेया जिउ गोमानो गोनां जालांबाय आरो बिदिनो गोबां केस जाबाय थायो जायफोरखौ जोङो हयथ' गेदेर गेदेर निउस चेनेलफोराव नुवा बा जोंनि ससियेल मिडियानि थ्रुयैबो माब्लाबा किसुमान निउसखौ नुवा नाथाय नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबा बे निउसखौ क्लियारलि नोंथांमोना नायनो हागोन आरो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।